गोजोन फुंबिलि दिनै 15 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदान बा सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया खौरांखौ खोनासंलांदो। गोजोनथाव खौरां, क'क्राझार मेडिकेल कलेजखौ एकाडेमिक इयार 2023-24 निफ्राय जागायजेननो थाखाय गनायथि होबाय। नेशनेल मेडिकेल कमिसन NMC-नि मेडिकेल एसेसमेन्ट एन्ड रेटिं बर्ड MARB आ क'क्राझार मेडिकेल कलेजखौ एकाडेमिक इयार 2023-24 निफ्रायनो जागायजेननो गनायथि होबाय आरो मोन 100 MBBS सिटनि थाखाय गनायथि होबाय। नेशनेल मेडिकेल कमिसन NMC-नि मेडिकेल एसेसमेन्ट एन्ड रेटिं बर्ड MARB आ गनायथि होनानै क'क्राझार मेडिकेल कलेजनि प्रिन्सिपालनिसिम गांसे लाइजाम हरदों आरो लाइजामनि बायदिब्ला गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इउनिभार्सिटि अफ हेल्थ साइन्सेसनि सिङाव क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जागायजेननो थाखाय गनायथि होदों। क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जागायजेननो थाखाय जेरैबायदि सुबिदा नांगौ, जेरै लाइब्रेरि, हस्टेल, लेबरेटरि, हस्पिटाल, फेकाल्टिफोरनि एक्सपिरियेन्स, टिउटर, नार्सिं आरो पेरामेडिकेल स्टाफ, बेनि अनगायैबो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ जागायजेननो थाखाय जि गोनांथिफोर दङ, बेफोरनि सायाव एग्जामिन खालामखांनायनि उनाव मोन 100 MBBS सिटनि थाखाय एकाडेमिक इयार 2023-24 निफ्राय गनायथिखौ होनाय जाबाय। भेलेन्टाइन डेखौ नोंथाङा माबोरै बारहोहरखो? भेलेन्टाइन डे अदेबानि मोजां मोननायनि सानखौ नोंथाङाबो नोंथांनि मोजां मोननाय अनजालि बा अनजालुजों बारहोहरदों ने? नाथाय भेलेन्टाइन डेआव गावनि मोजां मोननायखौ लानानै बेरायनायावनो खैफोदाव गोग्लैदों मोजां मोनज्लायनायनि मोनसे जराया। गावनि बिसि थाखानानैबो गुबुन रान्दि आइजोखौ लानानै मोजां मोननायनि सान फालिनायाव हमजादों। नाथाय हमग्राया गुबुन नङा, गावनि बिसियानो गावनि फिसायखौ गुबुन आइजोजों हमनो मोन्दों। गुवाहाटीनि 6 माइलआव हमनो हादों फिसायखौ। बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि फिसाया थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो मौसुमि महन्त मुंनि सासे रान्दि आइजोखौ स्रोदै मोजां मोनखुमायो। बेनिखायनो भेलेन्टाइन डेआव फिसाया मौसुमि महन्तखौ लानानै बेरायगोननि सन्देह खालामनानै फिसायनि सायाव फुंनि समनिफ्रायनो स्रोदै नोजोर लाखिदोंमोन। बेनि उनाव फिसायनि उन होसोनानै फिसायखौ गुबुन आइजोजों गंसे गारिनि सिङाव गुवाहाटीनि 6 माइलआव हमनो मोन्दों, जेराव मोनसे थासारि सोमजिदों। गोबां सुबुंफोरानो गारिखौ बेंखननानै गारिखौ गाग्लोबनो नाजादों आरो भेलेन्टाइन डेआव गावनि बिसिजों बेरायनो नागारै गुबुनजोंसो बेरायदों होननानै बायदि रावै सोंखारिदों गुबुनफोराबो। ओजोंहाय जाय गारियाव फिसाया गुबुन आइजोखौ दैखांदों बे गारियाबो बिसि बायनायसो, बेनिखायनो गावनि गारिनिफ्राय फिसाय आरो गुबुन आइजोखौ ओंखारनो थाखाय खनले दरजा बुनायखौबो नुनो मोननाय जादों। आरो भेलेन्टाइन डेआवनो बिसिया गावनि फिसायखौ गुबुन आइजोजों बेरायनायाव हमनो मोननायनि भिडिअ'आबो समाज बिजोङाव गोबां गोसारदों आरो गोबां सुबुंफोरानो बे जाथायनि सायाव गावनि मोन्दांथिखौ फोरमायथिदों। हानि दावराव दावसिखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव बुलायलायनायाव साथामनि जिउ खहा जादों आरो सासे बुरै आइजोखौ अरजों सावथारदों। बे गिथावना जाथाया आसामनि झरपकनि कलबारियाव जादों। हानि जेंनाखौ लानानै गाग्लोबजानाय नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गाग्लोबग्रा दुथाङा गावजों लोगोआव सा 50-60सो सुबुंफोरखौ लानानै गाग्लोबफैदों। बेदरजों लोगोसे जाहो लोंहो सा 60सो सुबुंफोरखौ थुबुर खालामनानै गाग्लोबफैदों, जेराव न' बांफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे न'आवबो अर सावनानै होदों आरो न'आव अर सावनायजों सासे बैसो जानाय आइजोआ खामथारजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मटर साइकेल आरो बेटारि रिक्साखौबो अर सावनानै होदों। हानि जेंनाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव दुंहाव थासारि जानायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो उनाव थासारिखौ सामलायफैनो हादों। लोगोसे दुंहाव थासारि खालामनायनि दायाव सा 14खौ पुलिसा हमदों। रिपर्टनि बायदिब्ला हानि जेंनाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव गिख्रंथाव बुलायलायनाय जाथायाव साथामनि जिउ खहा जादों। गंबा न'खौ अर सावनानै होनाय जादों। सासे बैसो जानाय बुरैखौ अरजों सावथारदों। मटर साइकेल आरो बेटारि रिक्साखौ अरजों सावनानै होदों, जायनि जाहोनाव मोनसे गिथावना थासारि सोमजिदों। बिटिआरआव खनले होस्रांनाय जाथाय जानायनि सायाव खुगा बेखेवदों प्रमद बर'आ। प्रमद बर'आ बुंथिदों दि थांनाय 17 बोसोराव गोबां आयेन बेरेखायै हा आवग्रिदों। जायफोरा नोगोराव गेदेर बिल्डिं दङ बिथांमोनहा आयेन बेरेखायै हा आवग्रिदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि गोहोखौ गोरोन्थियै बाहायनानै गोबां जौ हाखौ आवग्रिनानै
रबार बागान, साहा आबाद आरो हाग्रा ओनसोलखौ आवग्रिदों। जायनाखि हाग्रानि सायावनो आबहावाया सोनारो आरो बेखौ इयुननि थाखाय जोंनो नांगौ। बेनिखायनो UPPL आरो BJPनि सोरखारा बेबायदि खामानिखौ जानो होआ होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे जायफोरा हाग्रा ओनसोलखौ आवग्रिनानै दङ बिथांमोनहाबो जाहाथे हाग्रा ओनसोलखौ एंगारनानै होयो बेनि थाखाय बुंथियो, नङाबा सोरखारा राहा लागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो जायफोरा हा गैजाया बिथांमोननो हा होनो थाखायबो डाटा लागासिनो दङ आरो थाबैनो अनसुंथाइ होगोन। बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो जायनाखि बिटिआर ओनसोलाव खनले खनले लुथिनाय जागासिनो दङ बेनि सायावबो प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि जायफोर लाइमोनफोरा बे लुथिनायजों लोब्बा दङ बिथांमोननि सायाव जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय पुलिसजों सावरायनाय जादों। लोगोसे जायफोर लाइमोनफोरा लुथिनायजों सोमोन्दो दङ बिथांमोनखौबो प्रमद बर'आ खावलायहरो जाहाथे समाज बेरेखा आरो दुथांनि खामानिनिफ्राय गोजानाव थायो। मानोना दिनैनि दिनाव सिखाव दाखाथि खालामनायनि थासारि गैला, खामानि मावनानै जानायनि गोबां लामा दं। बेबायदि समाज बेरेखा खामानि मावोबा रायजो राजाफोरजों बुजानो गोनां जागोन आरो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानो गोनां जागोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो समाज बेरेखा खामानिखौ जाहाथे मावा बेनि थाखाय खावलायो। गोनांथि जायोबा सहाय होगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेराफारसेथिं प्रमद बर'आ खालि खोथाल' बुङो, मोगथाङाव जेबो खामानि मावा होननानै बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। जायनाखि 10 साननि गेजेरावनो बिटिआरआव पिस्तल दिन्थिनानै लुथिनाय जाथाया खेबथाम जानानै थांबाय। मोननै लुथिनाया चिरां जिल्लानि सामथाइबारि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनिफ्राय 3,50,000 रां आरो रुनिकाटा खुंग्रिं हाथाइनिफ्राय सासे फालांगिरिनिफ्राय 2 लाख रां लुथिनानै लांदों। बेनि अनगायैबो साननैसो सिगां क'क्राझारनि NRL पेट्रल पाम्पनिफ्रायबो 2 लाख लुथिनानै लांदों। बेनि सायाव बेरेखा दोलोनिफ्राय बुंथियो दि प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा रायजो राजानि जिउखौ रैखाथि होनो हायाखै आरो सम्पतिखौ रैखाथि होनायाव फेलें जादों। आरो प्रमद बर'आ खालि खोथाल' बुङो, मोगथाङाव जेबो खामानि मावा होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जाहाथे सिखाव दाखाथि जानायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लायो बेनि थाखायबो प्रमद बर'निसिम बुंथियो बिथाङा। उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि दायाव हमजानाय फिसायफोरा थाबैनो उदां अख्राङाव फैनो हागौ। हमजानाय फिसायफोरनि जामिननि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव हियारिं लानाय जादोंमोन। बेनि सायाव समाज सिबियारि आरो एडभकेट डक्टर जुनमणि देबिकान्तआ फोरमायथिदों दि जायफोरा उन्दै बैसोआव जुलि लानायनि दायाव हमजादों बिथांमोननि सायाव पक्स' एबा इन्डियान पेनेल क'डनि 376 धाराखौ माबोरै होदों बेनि सायाव गुवाहाटी हाइकर्टआ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो पुलिसनिसिम सोंथि खालामदों। मानोना जाथाय जाफुबाय थानाय सम अदेबानि उन्दै बैसोआव जुलि लाफुबाय थानाय समनि सायाव पुलिसा खौरां मोनोब्लासो बेनि हेंथायै केस रेजिस्टार खालामनो हायो। नाथाय दिनैनि दिनाव जायफ्रा हमजादों बिथांमोननिया बिसि फिसा नखर संसार दंखायो होननानै फोरमायथिदों गुवाहाटी हाइकर्टआ। बेनि अनगायैबो जाहाथे जेराव मेरावनो फिसायफोरखौ हमग्लुंनानै हाराहास्ति खालामा आरो नखरखौ जाहाथे खैफोदाव खोख्लैया बेनि थाखायबो खावलायदों। लोगोसे उन्दै बैसोआव जुलि खालामनायनि सायाव फिसायफोरखौ जि हमग्लुंदों बेनि सायाव चाइल्ड मेरिज प्रहिबिशन एक्ट 2006 खौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो पुलिसा जाहाथे मोजाङै फरायो बेनि थाखाय खावलायो बिथाङा। लोगोसे एडभकेटआ फोरमायथिबावदों दि हमजानाय फिसायफ्रा गुवाहाटी हाइकर्टआव थाङोबा जामिन मोननो हायो। नाथाय सरासनस्रा सुबुंफोरखौ जामिनाव थांलायनांगौनि थासारिखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोमजिहोदों आरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा अनसुंथाइ होगोन होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। लोगोसे जायनाखि गुवाहाटी हाइकर्टआ फिसायफोरखौ हमग्लुंनायनि हेंथायै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो पुलिसनिसिम गोबां सोंथि खालामदों। बेनिखायनो हमजानाय फिसायफोरा गासैबो उदां जानो हागौ होननानै फोरमायथियो बिथाङा। रायजोआव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सोरखार जानायनि उनाव दाब दाब ओनसोलाव होस्रांनाय जागासिनो। बिटिआरजों लोगोसे गासै आसामावनो आयेन बेरेखायै हाग्रायाव थानाय सुबुंफोरखौ होस्रांनायनि हाबाफारि लागासिनो दङ आसाम सोरखारा। फारसेथिं आयेन बेरेखायै जुलि जानाय फिसायफोरखौ रायजोआव हमग्लुंदों, बेराफारसेथिं आयेन बेरेखा हा आवग्रिनाय सुबुंफोरखौ होस्रांदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP सोरखारा। बे खेबाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बुरहासापरि वाइल्ड लाइफ सेंसुरियाव होस्रांनाय हाबाफारि लादों। जिल्ला प्रशासना फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 2,000निबो गोबां CRPF, हमगार्ड, पेरामिलिटारि फर्स आरो आसाम पुलिसखौ होस्रांनायाव बाहायनायजों लोगोसे गं 40निफ्राय 50 बुलडजार आरो गं 30 ट्रेक्टर बाहायनाय जादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गासै 1,892 हेक्टर हायाव होस्रांनाय हाबाफारिया जादों। 1,892 हेक्टर हायाव 2,500 नखरा हा आवग्रिनानै दंमोन, जेराव 11,000निबो गोबां सुबुंफोर दंमोन होननानै फोरमायथिदों। आरो न' बांजों लोगोसे मस्जिद आरो फरायसालिफोरबो दंमोन। दा बेफोरखौ गासैखौबो बुफाय बुसि खालामनानै होखारनाय जाबाय आरो
1892 हेक्टर हाखौ बोखांफिननाय जाबाय। बेराफारसेथिं न'-बां बुफायनानै होस्रांजानाय रायजो राजाफोरनि मेगनाव मोदै। उन्दै उन्दै फिसाफोरखौ लानानै बहा थांगोन, बबेयाव थागोन आरो मा जागोन बेखौ लानानै दुखु जादों होस्रांजानाय आइजोफोरा आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम मददनि थाखाय खावलायहरदों। निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावदों। निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावनाया जारिमिनाव बियो थामथि खेब। गेब्रियेल साइक्लनजों निउजिलेन्डआव गोबां गोहोम गोग्लैनायनि थाखायनो निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावबाय निउजिलेन्ड सरकारा। रिपर्टनि बायदिब्ला गेब्रियेल साइक्लननि थाखाय लैथो जिंनि ओनसोलफोरा दैजों लोमसावदों। बेनि अनगायैबो गेब्रियेल साइक्लननि थाखाय गोबां अखा आरो बारहुंखा बारदों, जायजों दैबाना जादों आरो गोबां हा गिसिगादों। दैबाना जानायनि थाखाय मोनसे सहरनिफ्राय गुबुन मोनसे सहराव थांलाय फैलाय जानो हायाखै। गोबां सुबुंफोरानो बिल्डिंनि उखुमावसो गाखोनानै थानो गोनां जादों। बेनि अनगायैबो दैबाना आरो बारहुंखा जानायनि थाखाय मोब्लिब गैयालासे थानो गोनां जादों सुबुंफोरा। बेनिखायनो निउजिलेन्डआव नेशनेल इमारजेन्सि फोसावबाय सोरखारा। गसाइगाव भावरागुरिनिफ्राय क'क्राझार फारसे थांनाय लामाया गोबां गाज्रि जानायखौ लानानै भावरागुरिनि रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिदों। थांनाय 3 बोसोरनिफ्राय लामानि थासारिया गाज्रि आरो बेनि सिगां लामाया समायनामोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे बे लामाजों EM, GM, DC आरो गुबुन गुबुन अफिसारफोरा गोबां थांलाय फैलाय खालामो, नाथाय लामानि गाज्रि थासारिखौ रावबो नुसनाखै होननानै बुंथियो। बेराफारसेथिं DCनो गोबां आर'जलाइ गथायदोंबाबो DCआबो जेबो गोसो होआखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि लामा गाज्रिनि थाखायनो थांलाय फैलाय खालामनो हायै बायदि थासारि जाबाय। खावसे घन्टानि जायगायाव 3 घन्टा लायो। बेरामिखौ लांलाय लाबोलाय खालामनायाव गोबां जेंना नुजाथिदों। लामा गाज्रिनि थाखाय गोबां हाद्रि बाला आरो जाब्रथायफोर जायो। बेनिखायनो बे लामाखौ जाहाथे थाबैनो फाहामनानै होयो, बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों रायजो राजाफ्रा। नङाबा लामाखौ बन्द खालामनानै होगोन आरो गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।